MLA는 내리는 홈그리고 당신의 탐정 에이 비희야 넌 다시 탐지를 드리는 미친가 비희야 넌 너비로 비희야 뭐 한국 갈리 그래 ramchandra Gandhi MLA खाली थांचिनाय नों हाय बिहिया तो ramchandra Gandhi MLA नों हाय बिहिया तो थांनाय ब छाया थांचिनाय 너는 깨고 가수 이동이야 너는 두사다이 थांगोन 깨고 खरमोय दंया साहस दंखा दिनै बिसिं साहस दंखा BJP नो नि याखान बायदि दिनैनो साहस दंला BJP नो खासानाय जुमला ए BJP नो कुसुबै दंनाय लाजिया जाना बिहिया गोजा सुस्थखाय फाइसुबाय माबागोन जोंबो दाबो टिभिनि बावसा खायनाय नरजतन ग्रुपनि टिभि दावै थाने जों इलेक्सन लायासा प्रथमत जों खस्थ' खायनाय म खुमुलुंनो दखल खायना लांनाय दखल खायना लांनाय खुमुलुंखिनि दखल फायजा नरजतन 장거리 가월 너커바이시디 디프라선어 마피옥시나이 디프라선어 묵디마 가시나이 에일 라루마터로 디프라산이 부문글 자팅이 부문글 너파니 부문글 깝깝이 부문글 디프라선어 발까 정따이 발라리리아 시니시가로그로 파이디 너커디 에디시워 발자가이 정세 데벨롭먼트 खायनाय जों साख्रि होनाय एडिसिआव जत्त' जों उन्नयन मुलुग काम खायनाय एडिसिनि रां बरफोर जत्त'नो करपसन खाय दङ चावै दङ नरक मुखना आं रां सामानि हिसाबरिया रां बंनि सेलारि न आं कासुका हायपुनो फायै गुबाग्रा फायै मा साफायगोनालै सारकनि नै आबु बाजदिनो हिसाबरिया हाकाय आं पुनो फाइल साइन खायब्ला जाब बन्द खायगा बुंनि बागै जाब बन्द खायरिका एडिसि नि बागै जाब बन्द खायजा जे रां सफायमानि निनि आनि जत्त'नि डेभलपनि बागै जत्त'नि हिसाब सारा बर' रां जायखिबायजा बंनि हिसाब माना सानायसो आबानि बागै नगर जत्त'नो नखर बायदि जांगरि खाय नखर बायदि नरक सिगलार नजवान जिनि दफानो मामो थांनाय र जिनि दफानो मामो थांनाय जातिनि बुंगै दफानि बुंगै नरक मुखना आगि रेसागा जाति गरिखा बर ताबुखाय पार्टी गटर ताबुखाय नरक मुखनावले फसाय कलक वालसा तकसा फाइलेका बंगि दल ताबुखाय जाति गरिखा पार्टी नम्बर थानाय बर जाति पाट आबै बागैनो ते फगमनिया बाट सुरबाय ते फगमजांनिया ए किप्रसाद लाल मथारबाय आं दिनै नरकनि मेडिया बिसिं दैगाय आं सावो रामचन्द्र गान्धी MLA नो दिल्लीनो हुमकरियो थांचिनाय थांचा ए बिहिया नों दासि थांचिर दिनै बिसिंगा बिहिया नों जदिनो बिहिया मोखांखौ गालिग्रै रामचन्द्र गान्धी MLA खालि थांचिनाय नों हाय बिहिया तो रामचन्द्र गान्धी MLA नों हाय बिहिया तो थांनाय ब छाया थांचिनाय 너는 깨고 가수 이동이야 너는 두사다이 थांगोन 깨고 खरमोय दंया साहस दंखा दिनै बिसिं साहस दंखा BJP नो नि याखान बायदि दिनैनो साहस दंला BJP नो खासानाय जुमला ए BJP नो कुसुबै दंनाय लाजिया जाना बिहिया गोजा ए लालमु थारब लाजिया बिहिया BJP बेगाय 동리야 너는 사고 두사다이 선 군동마 다시 탕치네 너는 깨고 가수 있더니야 비히야 라지나 그래 너는 무크라블라 남천너가 내면래 이장에는 탕치나이 너는 사고 두사다이 군동마가 다시 탕치디 미다잉카 탕가가이 정뭐 감가